हारिखौ मोजां मोननानै थांबाय आरो बे बिसाया दिनै हारिनि थाखायनो जिउ गारनांदों आरो बियो खास्रि बिस्रि जों बिमा बिफानि दुखुखौ गारनानै बिसाया एसेबांबा खस्थ' नायनो हायै बेखौ अना खाना बिनि आथिं बिनि आखाइ रोदा गासिबो हास'जोबदों। जों दिनै गोसोखाङोबा बिसानि सायाव बेसेबांबा जोंहा बिमा हिसाबै बिखा गावो। आरो बेखौ दोखो दोखो बिखुंजों सुग्लिजोबदों। खुलुमबाय, नोंथांमोना नायगासिनो दङ समनि रादाब। दिनै आं दङ क'क्राझार जिल्लानि नैबे जारबारि ओनसोलनि थाइसुगुरि गामियाव। बर' हारिनि मुङाव गावनि जिउखौ बाउसोमबोनाय मनसिलार बसुमतारी, जाय बिथाङा गावनि जिउखौ हारिनि मुङै बाउसोमबोदोंमोन, बिथाङा मुंख्लं जालांबाय। दा बिथांनि मांखरसालियाव आं बिथांनि बिफाजों दान्दिसे सावरायगोन। नैबे समाव आंजों लोगोआव दङ थाइसुगुरि गामिनि मनसिलार बसुमतारीनि बिफा। आदैनि मुङा मामोन? आंनि मुङा तरनिकान्त बसुमतारी। दा नोंथांमोना खोनानो मोनखाबाय, नैबे मनसिलार बसुमतारीनि बिफा आदै, बिथांखौ जोङो जोंनि समनि रादाबाव फिन खनसे बरायनानै लाग्रोबावबाय। बे समाव बिथांमोनखौ आं बे समाव नाजावनायजों लोगोसे साबायखर बावनाय थाबाय। जों मिथिनानै मोनदों नोंथांनि फिसाज्लाया एनडिबि आफादाव थांनायनि सिगांनो नोंथाङा एनडिबि आफादनि थाखाय माखासे अबदान दङमोन। मा फोरमायगोन दिनै? बे समाव आंनि फिसाला एनडिबि हाबनायनि सिगां आंनो खस्थ' भुगिदोंमोन। आंनि न'आव बिथांमोना जेनाखि एनडिबि महरै जेब्लानाखि दाखांजायो, दानानै लायो, बे समाव एनडिबि नङामोन, बे समाव बिएसएफ होननानै मख'योमोन, आफा उल्था होननानै मख'नाय जायोमोन। बे समनिफ्रायनो आङो एनडिबिखौ सापर्ट खालामनानै मदद होबोदों आरो बिथांमोनखौ हारिनि मावनो ओंखारनाय हिसाबै बे समाव आंबो बिथांमोनखौ सहाय होनाय जादों आरो गोबांथार बेबादिनो माखासे खामानिफोरखौ मावनानै आं मदद होनाय जादों। जेरै बुंनो थाङोब्ला बिथांमोननो जानाय लोंनायनि बेबस्था आरो बिदिनो गाननाय जोमनायनि बेबस्था, बेफोर बेबस्थाखौ जगार खालामनानै होनाय जादों। जेरै भुटान अल आउटनि सिगां जोङो माखासे बिथांमोननो दै बारनो हायै जिनिसखौबो जोङो सलार बा गाननाय जोमनाय, माइरं, दैफोरखौ लांनानै बे समाव हैनाय जादोंमोन। आरो बिनि उनाव जेब्लानाखि भुटान अल आउट जायो, जोङो गावबागाव न'आव थाफैदों आरो गोबांथार बेबादिनो जोङो सौग्राव सौसि जानानै जोङो गाव गावनि बिसि फिसाजों मिलायनानै थाफैदों। बेनि उनाव आंनि फिसा जेनाखि मनसिलार बसुमतारी, बियो 2009आव एनडिबि हाबनानै बियो गावनि जिउखौ हारिनि थाखाय मुंख्लं महराव बियो गोमाहोनाय जादों। माबे सनाव मुंख्लं जाया नोंथांनि फिसालाया? बियो मुंख्लं जादों माबा 2013नि 16 डिसेम्बर। डेड बडिखौ मोनबोदों? डेड बडिखौ मोनबोदों। दा नोंथांनि फिसाज्लाया हारिनि मुङाव मुंख्लं जालांबाय। दा बे मुंख्लं जालांनायनि उनावहाय दिनै एनडिबि आफादनि दैदेनगिरिफोरा सोरबाफोर खबर लाफैबायदोंना लाफैबायाखै? बेवहायथ' आंनिसिमाव जेब्लानाखि 2020नि 27 जानुवारियाव जेब्लानाखि दिग्लिपारायाव थाफैदों, बे समावहाय बिथांमोना आंनि न'आव खबर लाफैदोंमोन। बिनिफ्राय आरोबाव खबरखौथ' लाफैनाय जायाखै। ओमफ्राय खबर लाफैयाखसै। जों आजादि महराव जों दा दङ आरो जेरै माने जों दा दं ओरैबादिनो आगोलावबो जों थाबोनानै दासिम दं आरो बेनो। 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जालांबाय। बे गोरोबथानि गेजेरजों एनडिएफबिनि मुंख्लं बा बड' मुभमेन्टनि मुंख्लं न'खरफोरनो सोरखारि 5 लाख अनसुंथाइ होनायनि खोथा दङमोन। बे रांखौ नोंथांमोना मोनदोंना मोनाखै? बेखौथ' जोङो मोननो हायाखै। सरकारा, आसाम गभर्नमेन्टआ होयो होआ बे आसाम गभर्नमेन्टनि खोथा। जोङो बेखौ मोनथारनांगौ होननानै जों बुंनायाथ' जोंनि बेक्तिगत खोथा नङा। जेसेबांनाखि हारिनि थाखाय थैबाय, जेनाखि मुंख्लं न'खरफ्रा जेनाखि दासिमावबो गाबखांनायल' दं। जोंनि फिसाफ्रा
जे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय थाइसे थाइनै मोनो नामा जे गावसोर बुंनाय बादि बेखौ आसा महरै नेनानै दं बेल'नो आरो। दा बिटिआर गोजोन गोरोबथा जानायनि उनावहाय एनडिएफबि आफादा डिजल्भ जालांबाय। बेनि उनावहाय दा एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरम मोनसे दानानै माने एनडिएफबि न'खरफोरखौहाय बा मुंख्लं न'खर बा सोरबा जेलाव थानाय बिथांमोननि न'खरखौ माने नायगिदिंनायनि खोथा दंमोन। नोंथांमोननि न'खरसिम मालाबा बे एक्स एनडिएफबि इउनाइटेड फरमनिफ्राय खौरां लाफैबाय दं नामा? फैयाखै, दासिमाव खेबसेबो रावबो नुजाफैनाय जायाखै। जों आसा खालामनानै दं आरो। दा खोनानो मोनबाय नैबे दुखुथिया न'खर, दा बेजों लोगोसे जों मिथिनानै मोनबावनायाव जाय मुंख्लं जालांबाय फिसाला, बेनि अनगायैबो नोंथांनि फिसालाया आरोबाव एनडिएफबिआव दङ होनना मिथिगौ, बे सैथो बे खोथाया। जेनाखि आंनि बिसा हौवा जे मनसुलार बसुमतारिया थैनानै थांबाय, बे थैनायनि थांनायनि बिनिमय माखासे दुखु मोननानै आंनि देरसिन जेनाखि बिसा हौवाफोर साथाम, बिसोरो हारिखौ सिबिनायाव बे आफादावनो ओंखारफिननाय जादों। दा इसोरनि अननाय आरो हेफाजाबजों बिसोरनि जिउ आरो देहाया मुंबो जायाखै। आंनो थैनो गोनांमोन जेनाखि हारिनि थाखाय। जेनाखि बिथां एनडिएफबि मोना जे गोजोंसा सारमोन बिजिनिनि, आरो बरपेटानि जेनाखि देखा सारमोन, बिन्दु सारमोन, खौरां सारमोन, रामफलबिलनि जेनाखि प्रदीप गंगा सारमोन, आरो जोंनि बिबथै जे रामबुजु नार्जारि, बिसोरनि पारपासाव बिसोरनि सियाराव माखासे आं खामानिखौ मावबोनाय जादोंमोन। नाथाय इसोरनि अननायाव आंनि देहाया मुंबो जेबो जायाखै, हारिनि थाखायबो आं जिउ गारनाङाखै। दा अब्लाबो आंनि फिसाफ्रा नैबे मुहुर्तआव जेब्लानाखि एनडिएफबिआ ओंखारो, सुक्ति जायो, बे सुक्ति जानायनि सिगां सिगांनो 2014नि 16 तारिख डिसेम्बराव आंनि बिसा हौवाया मुंख्लं जालांबाय हारिनि थाखाय, बेनोल'। दा नैबे आदै बिथांनि फिसालाया मुंख्लं जानायनि उनावहाय फिन आरोबाव फिसालाखौ एनडिएफबि आफादाव थांनायाव एसेबो बादा होआखैमोन। माने बर' हारिनि थाखाय नांनायाव नैबे आदैया गावबो बेसेबांबा अबदान होबोखानाय। दा बे बेलायाव आंजों लोगोआव दङ बिथां जाय मुंख्लं जालांबाय, बेनि बिमाजोंबो आं एसे सावरायनो नाजागोन। मा फोरमायगोन मादैया दिनै नैबे बुब्लियावहाय? दिनै आङो मा फोरमायनो, जोंहा बिमा हिसाबै फिसाफोरखौ खांनाय बानायाव जोंहा गोबां खस्थ' मोनबोदों। आरो जोंहा बे समाव जे बिफायाबो ओरैहाय बेबायदिनो बिसोरखौ आदर्श खालामहैबाय, आरो आंबो फिसाफोरखौ लानानै गोबां खस्थ' मोनदों। अब्लाबो आङो गोबां फिसाफोरखौ एनडिएफबिफोर थाफैनाय समाव आं जाहोदों लोंहोदों, आंबो मदद खालामदों। आरो मदद खालामसेयावबो आं गोबां पुलिस आर्मिनि फैनायावबो आंबो बासायबोदों बे फिसाफोरखौ। दिनै बिसा हिसाबै आंबो अनखांनाय दङमोन। आरो जेरैबायदि आंनि बिसाया दिनै उन्दै समावनो बियो जे जायगायाव आं दाथां दाथां होननानै आं बादा होदोंमोन, नाथाय बिसाया मानियाखै, नाथाय बिदाफ्रानो गोसो जायाखैमोन। अब्ला बे बिसाया सारि नम्बर फिसा हौवा बियो, आरो बियो महरावबो आरो आखल आखुआवबो बिराद मोजांमोन। बे गथ'आ गोजौ गिदिर गुफुर जालाङादमोन, आरो बयबो हामजायोमोन बे गथ'खौ। दा बे गथ'आ थांबाय, आरो थाङै थाङै थांबाय दे, मोजाङानो जादोंमोन, थांदों हारिनि थाखाय, बयबो हारिखौ मोजां मोननानै थांबाय। आरो बे बिसाया दिनै हारिनि थाखायनो जिउ गारनांदों। आरो बियो खास्रि बिस्रि जों बिमा बिफानि दुखुखौ गारनानै बिसाया एसेबांबा खस्थ' नायनो हायै, बेखौ अना खाना बिनि आथिं, बिनि आखाइ रोदा गासिबो हास'जोबदों। जों दिनै गोसोखाङोबा बिसानि सायाव बेसेबांबा जोंहा बिमा हिसाबै बिखा गावो। आरो बेखौ दोखो दोखो बिखुंजों सुग्लिजोबदों बे बिसाया। बेसेबां बिमाखौ हास्थायबायदोंमोन थैनोसै समाव बेसेबां। दा जों बेफोरखौ गोसोखाङोबा जोंनि बिखाफ्रा गावो। दा समनि रादाब नायगिरि नोंथांमोना नुनो मोनबाय
सासे बिमानि गोरबोआसो बुजिगौ फिसानि सायाव बेसेबां अननाय थायो आरो सासे फिसाखौ माबायदि जोथोन लानानै फेदेरो फोलावो फेदेरा फोलावनायनि उनावहाय जाथिनि मुङैहाय गावनि जिउखौ बावहैबाय दिनै नैबे आंनि सेराव थानाय आदै मादैनि फिसाज्लाया एनडिएफबि आफादाव थांनानै मुंख्लं जानो गोनां जाबाय। दा बे खोथाखौ दिनै खुगाजों बुंनानै बेनि दुखुखौ जों फोरमायनो हाया। नोंथांमोना नुनो मोनखाबाय। आं बे दुखुनि समाव आरोबाव बांद्राय खोथा सोंनानै बे बायनाय गोसोखौ आरोबाव दुखु होबावनो सानाखिसै। बे समाव आं जोंनि केमेरामेनखौ मनसिलाल बसुमतारिनि मांखरसालिखौ दिन्थिनो थाखाय खावलायदों। नोंथांमोना नुनो मोननाय नैबेनो जाबाय बर' हारिनि मुङै गावनि जिउखौ बावलांनाय एनडिएफबिनि मुंख्लं मनसिलाल बसुमतारिनि मांखरसालि। जों बेबायदिनो फैबाय थानाय समाव बा रायजो राजानि अनसायनायजों बेबायदिनो आरोबाव जोङो माखासे एनडिएफबि न'खर मुंख्लं जानाय न'खर बा सोरबा जेलाव थानाय एनडिएफबिल' नङा सोरबा बिएलटिनि मुङावबो मुंख्लं जानांदोंमोन बर' फिसाफोरा एबसुनि आन्दलनावबो मुंख्लं जानांदोंमोन। बेबायदि न'खरफोरखौहाय जोङो दिन्थिलांनो नाजागोन। नोंथांमोननि ओनसोलावबो बेबायदि दङब्ला बा जायखिजाया रादाब फोसावनो थाखाय जोंनि नैबे समनि रादाबा जेब्लाबो सिगांगोन। रायजोनि दुखु सुखुआव जों जेब्लाबो दङ। बेनि थाखाय नोंथांमोना जोंखौ लेंहरनो हागोन। नैबे जोंनि स्क्रिनाव होनाय फन नाम्बाराव जोंखौ थोंजों फन खालामनानैबो लेंहरनो हागोन। दिनै आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।